गंसे सोमोनांथाव ट्रेन बे ट्रेना खारलांनायाव 5 घन्टा सम लायो आरो खारबोफिननायाव 3.5 घन्टाल' सम लायो। बे ट्रेना खारलांनायाव ओरैबायदि लासैदि थाबायग्राफोराबो बे ट्रेननि सिगांसिन सौहैनो हायो। नाथाय थेवब्लाबो सुबुंफोरा बे ट्रेनजों दावबायनो मोजां मोनो। सुलुंनि बायदिब्ला हादराव बुलेट ट्रेनफोर खारनायनि थियारिफोरा गोख्रोङै सोलिगासिनो दङ। बेराफारसेथिं गंसे ट्रेन दङ जाय 46 किल'मिटार जानथाइखौ बारनो 5 घन्टानिबो बांसिन सम लायो। हादरनि बयनिख्रुइबो लासैसिन ट्रेना जोबोद लासै खारो। थेवब्लाबो सुबुंफोरा बे ट्रेननि टिकेटनि थाखाय होंगो दोंगो जायो। बे ट्रेननि मुङानो जादों नीलगिरि माउन्टेन एक्सप्रेस। तामिलनाडुनि मेट्टुपालायम स्टेशननिफ्राय उधागमंडलम स्टेशनसिम खारग्रा नीलगिरि माउन्टेन एक्सप्रेसआ बयनिख्रुइ लासैसिन ट्रेनफोरनि फारिलाइयाव बयनिख्रुइबो जौसिनाव दङ। बे ट्रेना 5 घन्टायाव 46 किल'मिटार जानथाइखौ आवग्रियो आरो बे ट्रेना 1 घन्टायाव 9 किल'मिटारल' दावबायो। बे ट्रेना हाजोमाफोर आरो सरख्लायफोरजों खारलाङो। बे ट्रेननि मोनसे जुनिया आखुथाया बेनोदि बे ट्रेना खारलांनायाव 5 घन्टा सम लायो आरो बबेखानि खारबोफिननाय समाव 3.5 घन्टाल' सम लायो। मानोना खारलांनाय समाव बे ट्रेना मोनसे थिया हाजोखौ गाखोनांगौ जायो। खारलांनाय समाव ट्रेननि गोख्रैथिया घन्टासेयाव 9 किल'मिटार जायो, नाथाय गाहायाव खारबोफिननाय समाव बे ट्रेननि गोख्रैथिया बाङो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।